बिबार गायनो नागिरदों नै रायजोफोर बिबार गायनो नागिरनायाव हासार हासोना लाजोबबाय आरोना ओमफ्राय एबार दै एसे एसे होना बिबारखौ गायनोसै गथ'आसो डिस्टार्ब खालि डिस्टार्ब बे गथ'नो guys, Anya bibar gaydों राजुबर नायदो राजुबर होनदो राजुबर नायलांबाय था होनदो गावनो होनखाबायबा आखाइबो बायदिबो दांनांगौ नै आनैया बिबार गायदों मा बिबार एन्टि फ्लावार ना मा होनोहा एन्टि फ्लावार इतना सारा टोपी अब मैं तुझे flower anti flower đâu đâu đến đường nhà này nói đâu đến đường đây là mấy người dòng dòng thấy đấy đó này là làm cái bé này ini bisbala guys Muzang minggu nanung ha ini bisbala dabok dong Anya dia thangजोबबाय फास गायनायफोरा इहा thangजोबबाय मालायना नोंसां उनाव गायना साबसिन बिबारा मोजांथार गाइस मोजां मोनबाथाय नायबाय था फल'बो खालामलां आनैखौ मिन्थिबाय